कुइसन नम्बर 1 2024 गोलोम बोथोरारि अलिम्पिकखौ बबे नोगोरमायाव बानजायगोन? नोंथाङा मोनब्रै अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर ए पेरिस। कुइसन नम्बर 2 मनिलाया बबे हादरनि राजथावनि नोगोरमा? नोंथाङा बासिदो अपसननिफ्राय। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सि फिलिपिन्स। कुइसन नम्बर 3 लटास टेम्पलआ बबेयाव दं? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन नई दिल्ली। कुइसन नम्बर 4 गाहायनि बबे मोनसेया कम्पिउटारनि गंसे आउटपुट डिभाइस? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सि स्पिकार। कुइसन नम्बर 5 गाहायनि बबेया भारतनि खोलाथाराव थानाय दैमा? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन ए कावेरी। कुइसन नम्बर 6 बिफांफ्रा बबे बाहागोजों गावसोरनि आदार जामुंखौ सोरजियो? नोंथाङा मोनब्रै अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा अपसन बि बिलाइ। कुइसन नम्बर 7 गाहायनि बबे दाउआ गावनि बासाखौ दंफां गुदुङाव बानायो? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन ए। कुइसन नम्बर 8 गाहायनि बबेया भारतारि हादरनि जुनार? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर बि रयेल बेंगल टाइगार। दाना कुइसन नम्बर 9 आव दङ सोर भारतनि आयरन मेन होनना गनायजायो? नोंथाङा अपसननिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर डि सरदार वल्लभ पटेल। दानिया जोबथा कुइसन नम्बर 10 आव दं सोर भारतनि मिसाइल सुबुं महरै मिथिजायो? नोंथाङा अपसननिफ्राय बासिदो मोनब्रै अपसननि मादाव बबे जागोन? बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर बि एपिजे आब्दुल कालाम।